Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मिनि ब्लगाव फिन बरायबाय ओमफ्राय गाइस मोन दिनैथ' भेलागुर जागोन थ' नोंथांमोनखौ मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय थ' गाइस मोन जोंनि गामिसिम थांसै थ' दांजों लोगोसे नैयाव बिनानावमोनखौ लोगो मोनबाय सफैबाय ओरैजाय आरो थिंख्लि बुनाय होगासिनो ओरैजाय आरो हांसो हमनाय lagi haltar hatu di gulna tinta sini se lahir music kelesigan nih दायो जाबाय फाइनाल नै साब्रै फाइनाल मोननै गेम मोननै राउन्ड जादोंमोन नालाय फाइनाल mandi di ada tato wah kabadi Malay थिंख्लि बुनायाव देरहानो हादों बिथाङा फार्स्ट प्राइज 100 मालाय जोंना अमा बिबु एवनाय फैबाय नोंथांमोना अमा बिबु थैजों एवनाय जानो गोथाव मोनो ना मोना नोंथ' गोथाव मोनखायो जानो जाबायानो जोंना नै जादो जाखांबाय बाजै उन्दै बाजै गिदिर जि नारें बिदै सोबगासिनो ओरैहाय जागासिनो सब Kop. Kuno खोनायदों नै बेना सिगाब पुन्जिनि सिङाव गेलेगासिनो दे फट' साफायनि ओइ ए तो guys, thank you so much. Ini video ko na din. Bye bye.